जों मोननैसो जोबोद गोनां बाथ्राखौ लानानै दिनै नोंथांमोननि खाथियाव फैदों। नोंथांमोना मिथिगौ 2006 सनाव क'क्राझारनि CIT सेन्ट्रेल इन्स्टिटिउट अफ टेक्न'लजि बेयो गायसनजादोंमोन। नाथाय जोबोद दुखुनि बाथ्रा आथिखालाव बियो क'क्राझार CITआ जाय CITआ गोबाव सम जों सोमावसारनायनि उनाव जों बेखौ मोनदों। गोबां जोंनि मुंख्लंफ्रा बेयाव मुंख्लं जालांदों। गोबां जोंनि आइजोफोरा जिनाहारि जादों। गोबां जोंनि बर' सुबुंफोरा बेवहाय न' बां सावजादों आरो गोबाङानो गोलाव सम सोमावसारनायाव देहायारि बेंगुरा जानानै दङ। बिनि उनाव जोङो 2006 सनाव क'क्राझारनि CITखौ जोनोम मोननो हादों। नाथाय जोबोद दुखुनि बाथ्रा 2006 सननिफ्राय 2006 मायथाइनिफ्राय आथिखालसिम क'क्राझार CITनि जि माने बिनि स्टेटास बिनि जि रिपुटेसन बे रिपुटेसना बिराद गाज्रि जालांदों आरो बे गाज्रि जाहैनायनि आन्दोआवनो दङ आथिखालाव बेनि जि रेजिस्ट्रार चैतालि ब्रह्म बिथांनि दैदेननायावनो क'क्राझार CITआव रांखावरिनि बेले बेजे आरो बेयाव जिखिनि CITनि अथ'रिटिया जिखिनि रुल एन्ड रेगुलेसन दङ बे रुल एन्ड रेगुलेसनखौ चैतालि ब्रह्म बिथाङा खेलिमेलि खालामनानै गावनि गोसो बायदि जायखौ लुबैयो बेबायदि बिथाङा खामानि मावबाय थादों आरो बेफोर खेलिमेलिफ्रा दुलाराय बर' फरायसा आफादनि नोजोराव गोग्लैदों आरो बेखौनो जोङो क'क्राझार CITआव मोनसे गोजोन थासारि फैनो थाखाय बेवहाय मोनसे मोजां एनभायरनमेन्टनि गोनांथि जानायखौ जों मोनदांनानै दिनै निखिल दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो प्रेस मिटखौ खालामनो गोनां जादों। गिबियावनो जोङो बुंनो नागिरदों आथिखालाव CITनि जि रेजिस्ट्रार चैतालि ब्रह्मनि जि एपइन्टमेन्ट 2006 सनाव बिथाङा एपइन्टमेन्ट मोनदों। बे एपइन्टमेन्टआवबो जथेस्थ' खेलिमेलि दङ। आं बोरै खेलिमेलि दङ नोंथांमोना आं बुंनो नागिरदों। बेवहाय 2006 सननि 23 अक्ट'बराव गुवाहाटीनि बड'लेण्ड गेस्ट हाउसआव बेवहाय मोनसे मिटिं जादोंमोन आरो बे मिटिङाव माइनट्सआव स्पष्ट लिरनाय दङ माइनट्सनि 4 नम्बराव बेवहाय मोनसे मिटिं जादों रिक्रुटमेन्ट अफ फेकाल्टि एन्ड नन टिचिं स्टाफ माने CITआव जिखिनि नन टिचिं आरो टिचिं स्टाफआव रिक्रुटमेन्ट होगोन बेवहाय 4 नम्बर माइनट्सआव स्पष्ट लिरनाय दङ। बेवहाय लिरदों जायफोरा CITआव लिरनाय दङ बेवहाय लिरदों जायफोरा CITआव रेजिस्टार पस्टनि थाखाय जायखौ बेवहाय होनाय जागोन बै सुबुङा बेवहाय लिरदों क'क्राझार कलेज IIT गुवाहाटी बा नेरिस बेवहाय खामानि मावनाय जानांगौ। नाथाय जों मिथिगौ बै समाव आथिखालनि रेजिस्ट्रार चैतालि ब्रह्मआ क'क्राझार कलेजाव जिअ'ग्राफि डिपार्टमेन्टआव कन्ट्रेक्चुवेल बेसिसआव बिथाङा फोरोंगिरि महरै खामानि मावदोंमोन। बिथाङा उनावहाय क'क्राझार कलेजनिफ्राय फैनानै CITआव गिबियाव फाइनेन्स आरो रेजिस्ट्रार अफिसाव बिथाङा एपइन्टमेन्ट मोनदों आरोखि। दा जोंनि बाथ्राया जाहैबाय बेयाव स्पष्ट लिरनाय दङ डिपुटेसन माने जायफोरा पार्मानेन्ट इमप्लयि बिथांमोनहासो डिपुटेसन फैनो हायो। नाथाय चैतालि ब्रह्मआ बै समाव क'क्राझार कलेजाव पार्मानेन्ट पस्टआव गैयामोन। बिथाङा डिपुटेसनाव मालाबा फैनो हाया। नाथाय बिथाङा जुदि इन्टारभिउ होनानै रेजिस्टार जाफैदोंब्ला बे इन्टारभिउनि डेटखौ जोंनो दुलाराय बर' फरायसा आफादनो स्पष्ट CITनि जि दैदेनगिरि जि सामलायगिरि दङ बिथांमोना दुलाराय बर' फरायसा आफादनो स्पष्ट खालामनानै होनांगौ। खिन्थु आसरित भाबे आथिखालनि रेजिस्ट्रार चैतालि ब्रह्मआ 2017 सननि अक्ट'बरनि 25 तारिखआवसो बिथाङा मा जादों फुल फ्लेजेड क'क्राझार CITनि मा जादों बिथाङा रेजिस्टार पस्टआव बिथाङा थिसनजानाय जोंनाव आखायाव माबा दङ बेनि फोरमान बिलाइ दङ आरोखि। दा बिथाङा 5 बोसोरनि थाखाय बेवहाय फुल फ्लेजेड रेजिस्टार महरै थिसनजादों आरो बिथांनि जि कमप्लिसन बेयो फैबाय थानाय 2022 सननि 24 अक्ट'बराव जोबगोन आरोखि। दा बिथाङा जिबायदि खेलिमेलि जानानै बेवहाय रेजिस्टार पस्टआव बिथाङा थाफैबाय बेल' नङा गावनि एपइन्टमेन्टआवथ' खेलिमेलि दङ बिथाङा मा खालामबावदों
CIT आव रांखान्थिनि बेलायावबो एपइन्टमेन्टनि बेलायावबो बिराद खेलिमेलि खालामदों आरो बोरैबा खेलिमेलि खालामदों बेवहाय जे क'क्राझाराव सासे आगस्टआव दिल्लीनि शास्त्री भवनाव क'क्राझारनि CITखौ गायसननायनि थाखाय मोनसे हाइ लेभेलनि मिटिं जादोंमोन बै हाइ लेभेलनि मिटिङाव 2 नम्बर माने लिस्टआव CITनि रुल्स एन्ड रेगुलेशन आरो बेनि फान्डिं पलिसिनि थाखाय मोनसे बिथांमोना थांखि लानाय जादों बेवहाय लिरदों जे CITखौ जिखिनि इनफ्रास्ट्राक्चार दङ बेनि बिल्डिंनिफ्राय लानानै एकाडेमिक बिल्डिं बेनि वर्कशप बेनि जिखिनि डेभेलपमेन्टनि थाखाय मा खालामनो जिखिनि थाखा फैसा फैगोन बे थाखा फैसाखौ बर्तमान BTCनि जि BTCनि आवथायाव मोनसे बेंक एकाउन्ट खुलिनानै BTCआनो बेखौ BTCनि गेजेरजों सेन्ट्रेलनिफ्राय जिखिनि थाखा फैसा फैगोन बेखौ BTC सरकारनि गेजेरजों CITआव बेखौ बाहायनो थाखाय बेवहाय मोनसे रिजोलुसन लानाय जादों आरो खिन्थु बेखौ मा खालामदों आथिखालनि रेजिस्ट्रार चैतालि ब्रह्मआ BTCखौ बाहेरायाव दोननानै बिथाङा डाइरेक्ट दिल्लीनिफ्राय गावसोरनि CITआव सेन्ट्रेल फान्डिंखौ लाबोनानै गावनि गोसो बायदि खेलिमेलि जाय माने गोसो बिथाङा जायबायदि गोसो बिथाङा बेखौ बाहायनाय जादों जायनि थाखाय दिनै BTC कर्तृपक्षआ बेवहाय खुनु माने बिनि फाइनान्सियेलाव इनभल्भमेन्ट गैया खेलिमेलि जाबाय थादों दा बेफोरबायदि बाथ्राफोरखौ दुलाराय बर' फरायसा आफादाव जोंनाव मोनफैदों आरो बेखायनो जोङो बेनि स्पष्ट जानो थाखाय जोङो CITनि जि अथरिटि दं बिथांमोनाव स्पष्ट जानो थाखाय बिथांमोनखौ जोङो फोरमायहरदों आरो जों मिथिगौ एपइन्टमेन्टनि बेलायावबो जिखिनि जोंनि लकेल जोंनि एमप्लयिफोर दङ बेयाव जथेस्थ थालांदों आरोखि बेयाव नों टिचिं स्टाफानो होन नन टिचिं स्टाफानो होन गासिबो बाहेरनि गोजा आरोखि आरो बेखौ खालामदों आथिखालनि रेजिस्ट्रार चैतालि ब्रह्मआ बिथाङानो गावनि गोसो बायदि गासै खामानिखौ मावजोबो रावखौबो पात्ता होआ दा जों बुंदों आं दहायनो बुंदों CIT जाहैबाय गोबाव सम बर'फ्रा आन्दलन खालामनायनि उनाव मोननाय बेयो जोंनि आबेग जोंनि माने गोसोजों बेवहाय जड़ित जानानै दङ जों बुंदों कुनु सासे व्यक्तिया गावनि गोसो बायदि CITखौ बाहायनो हाया आरो जुदि बाहायोब्ला दुलाराय बर' फरायसा आफादा बै व्यक्तिनि हेंथायै जों सानफ्रोमबो डेम'क्रेटिक भाबै जों मा खालामलांगोन जों आन्दलन खालामलांगोन बेनिखायनो CITआव जिखिनि खेलिमेलि जादों बे खेलिमेलिखौ नायबिजिरनो थाखाय जोङो आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि दैदेननायाव मोनसे गोजौ थाखोनि जोङो नायबिजिरनाय जों बेवहाय लुबैदों आरो बेखौ 30 साननि गेजेराव नायबिजिरनानै क'क्राझार CITआव जिखिनि खेलिमेलि जाबाय थादों बेखौ नायबिजिरनानै मोनसे न्याय होनो थाखाय जोङो आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौ जों खावलायहरदों जों दुलाराय बर' फरायसा आफादा CITनि पस्ट दङ खिन्थु बे पार्मानेन्ट पस्टखौ बिथाङा होआलासिनो मा खालामदों 2017 सननि अक्ट'बरनि 25 तारिखआव दिल्लीनि सासे प्रबीण कुमार होननाय सासे बिथाङा प्रजेक्ट कनसालटेन्ट इन्जिनियार एट द लेभेल अफ चिफ इन्जिनियार जोंना आखायाव फोरमान बिलाइ दङ बे पस्टआव बिथांखौ थिसननाय जादों क'क्राझार CITआव ओमफ्राय बिथांनो कन्ट्रेक्चुवेल बेसिसआव थिसननानै दानफायाव 1,50,000 रां हिसाबै होनाय जादों आरोखि खिन्थु आसरित खोथाया जाहैबाय बे प्रबीण कुमारखौ फिन 1.5 मासनि उनावनो 2017नि 13 अक्ट'बराव फिन बिथांखौ मोनसे रिभाइज अर्डार खालामनानै मा खालामबावदों प्रजेक्ट कनसालटेन्ट इन्जिनियारनिफ्राय चिफ प्रजेक्ट इन्जिनियारनि माने आपग्रेडेड खालामनाय जादों आरोखि दा खोथाया जाहैबाय सासे व्यक्तिया बोरै 1.5 मासनि उनावनो माने प्रजेक्ट कनसालटेन्ट इन्जिनियारनिफ्राय बोरै चिफ प्रजेक्ट इन्जिनियार जानो हायो बे जोंनि सोंथि बेखौ जोंनो CITनि जि अथरिटि बिथांमोना क्लियार खालामनानै होनांगौ आरो मोनसे बाथ्राबाव प्रबीण कुमारनो बिथांमोना 1,50,000 उनाव बेखौ मा खालामदों बिथांखौ प्रमोसन होनायनि उनाव 1,80,000 पार मान्थ होनाय जाबावदों आरो आसरित खोथाया जाहैबाय प्रबीण कुमार बिथांनो CITआ G ब्लक A3आव बिथांनो क्वार्टार मोनसे होनाय जादों आरो थानो थाखाय नाथाय जों मिथिनायाव बिथाङा क्वार्टारखौ ताला मारिनानै क्वार्टाराव थायाखै बिथाङा CITनि गेस्ट हाउसआव दङ
आरो जेब्ला बिथाङा CIT नि गेस्ट हाउसआव दंमोन बै समाव जानाय लोंनाय गासिबो फ्रि खिन्थु बेवहाय जोंनाव मोनसे फोरमान बिलाइ दंबावो बिथांनो हाउस रेन्टनि मुङाव बिथांनि दरमानिफ्रायनो एक्सट्रा मा होनाय जादों 11,880 टका माने 11,880 रां बिथांनो फिन CIT निफ्राय हाउस रेन्टनि मुङाव होनाय जादों खिन्थु जों मिथिगौ सासे व्यक्तिया सासे एमप्लयिया क्वार्टार मोननायनि उनाव बिथांनो फिन बिदि हाउस रेन्टनि मुङाव दरमायाव एक्सट्रा फैसा होनाय जाया दा बेखौबो जोंनो CIT कर्तृपक्षआ स्पष्ट खालामनानै होनांगौ आरोखि जों बुंदों रांखान्थिनि बेलायाव आथिखालनि रेजिस्टार चैतालि ब्रह्मआ जथेस्थ' खेलिमेलि खालामदों जोंनि आखायाव मोनसे तथ्य दङ आं बे तथ्यखौ नोंथांमोननो फोरमायनो सानदों जेब्ला दुलाराय बर' फरायसा आफादा CIT-आव जों मिथिनाय बायदिब्ला दासिम 50 crore बांसिन मा बेवहाय फाइनान्सियेल माने रां रुफानि खेलिमेलि जादों दा बे खेलिमेलि जानायनि गुदियावनो दङ चैतालि ब्रह्म ओंखायनो जिखिनि खेलिमेलि जादों खेलिमेलि जानायनि उनाव बेवहाय माखासे खामानिफोरा दाबो आवगायनो हायाखै माने इनकमप्लिट जानानै दङ जों मिथिनायाव बे फुटबल ग्राउन्ड बानायबाय थादों बे फुटबल ग्राउन्डआबो मा कमप्लिट जायाखै मिनि स्टेडियाम बानायदों बेबो कमप्लिट जायाखै बेवहाय अडिटोरियाम बानायदों अडिटोरियामाव कमप्लिट जायाखै वर्कशप बानायदों बेवहाय वर्कशपआव कमप्लिट जायाखै बिनिफ्राय एकाडेमिक जिखिनि क्लासरुम बिल्डिं बेफोरबो इनकमप्लिट जानानै दङ आरोखि दा बेनि आन्दोलनाव दङ चैतालि ब्रह्मनि फाव फान्दायनाय बिथांनि गोसो बायदि खामानि मावनाय ओंखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा गासिबो बेफोरखौ नायबिजिरनानै मोनसे राहा लानो थाखाय जोङो आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौ खावलायदों बिनिफ्राय जोंनाव मोनसे अजद फैदों जे माखासे ठिकादारा खामानि मावदोंमोन बेवहाय नाथाय बिथांमोननि बिलखौ दाबो होनाय जायाखै ओंखायनो जों बुंदों जायफोर ठिकादारफ्रा मोजां खामानि मावबाय बिथांमोनखौ नायबिजिरनानै बिथांमोननि बिलखौ थाबैनो CIT अथरिटिखौ होनो थाखाय जों खावलायबाय आरो दुलाराय बर' फरायसा आफादा जेब्ला नायबिजिरनायनि उनाव आथिखालनि रेजिस्ट्रार चैतालि ब्रह्मआ जुदि बेवहाय दायनिगिरि जायो अब्ला चैतालि ब्रह्मखौ CIT निफ्राय थाबैनो बोखारनांगोन आरो बिथांखौ बोखाराब्ला दुलाराय बर' फरायसा आफादा उननि समाव जोङो डेम'क्रेटिक लामाजों CIT नि जि माने जेंनाफोर दङ जायफोर बे जेंनाखौ बानायदों बिथांमोननि हेंथायै जों न्याय मोननो थाखाय जोङो आन्दोलन खालामलांगोन गोजोन्थों गिबियावनो रादाब नायगिरि बिथांमोनसिम आं खुलुमनायखौ बावहरग्रोदों दा मोननैसो इस्युखौ लानानै नोंथांमोनखौ लिंहरनाय जादों दा दाख्लैबावै थांनाय मासाव 23 सेप्तेम्बराव जि नेट एग्जाम ML साबजेक्टनि दङमोन दा बेयाव सारा आसामावनो जिखिनि नेट सेन्टार दङ दा बे नेट सेन्टारनि गेजेराव क'क्राझारनि CIT-आव जि सेन्टार होनाय जादोंमोन दा बेवहाय माखासे खेलिमेलि जानायखौ जों नुनो मोन्दों आरो जादों बेयो दा जों मिथिगौ जे नोंथांमोना बयबो मिथियो जे गोबां गोजान गोजान जायगानिफ्राय फरायसाफोरा दुखु खस्थ' लानानै मोनसे थांखिजों आनजाद लिरनो फैयो दा बे आनजाद लिरनो फैनायाव दाख्लैबावै थांनाय मासाव जि आनजाद जाबाय दा बेयाव फार्स्ट टाइमाव गोबां फरायसाफोरा सिटनि दा इनटेक केपासिटि खम थानायनि जाहोनाव आनजादखौ जिरायनो मोनाखै दा बिनि थाखाय मोनसे दावराव मोनसे थासारिया जालांदों नोंथांमोना बयबो मिथिगौ बेखौ दा जि समाव CIT-नि रेजिस्टार दा बिथाङा मिथिखायोमोन आरो बिथांनोबो सासे टेकनिकेल ब्रान्चआव जाय मानसिया खामानि मावो दा बे मानसिया बिथांनो इमेलनि गेजेरजों मोनसे लेटार हरदों जे जोंनियाव 150ल' इनटेक केपासिटि दङ होननानै नाथाय बे समाव NTA-नो बिथांमोना हरफिनदों जे इनटेक केपासिटिया बारायना हरनाय जादों जि जायगायाव बिथांमोना 150ल' सिट केपासिटि दङ आरो बेबायदिनो NT-निफ्रायबो मोनसे नटिस फैदों आरो बे नटिसा जोंनाव दङ जे 259 मोनसे इनटेक केपासिटिखौ बानायना हरनाय जादों दा बेनि लेखायैनो जेब्ला 23 सेप्तेम्बराव थांनाय मासाव आनजादाव जिरायनो थाखाय फरायसाफोरा गोबां जायगानिफ्राय गोजान जायगा खाथि जायगा दुखु खस्थ' लाना फैदों दा बिथांमोना आनजाद जिरायनाय समाव जिरायनो मोनाखै मानोना बेयाव इनटेक केपासिटिया खम आरो बिनि जाहोनाव मोनसे गाज्रि थासारि जादों दा बे लेखायै मानो थाखाय बे जाथाया जानो मोनखो मानोना बे मोनसे नेसनेल लेभेलनि आनजाद जाहैबाय नङा होमबा दा बे नेसनेल लेभेलनि आनजादाव बे माबोरै जानो मोनखो मानोना बयहाबो मोनसे थांखि थायो आरो बे थांखि जेब्ला लाना फैदों दा साफ्रोमबो फरायसाफोरा जाय
नेट आनजाद जिरायनो फैदोंमोन बे आनजादाव जिरायनो फैनाय फरायसाफोरखौ मोनसे मेन्टेलि प्रेसार होनाय जादों आरो मोनसे खस्थ' होनाय जादों मानोना बिसोर मोजां मोनसे लेभेलाव बिसोर प्रिपेयार जाना फैदोंमोन आरो साडेनलि बेबायदि इनटेक केपासिटि खम जानाय लेखायै बिथांमोना साफ्रोमबो फरायसाफोरा मेन्टेलि प्रेसार मोनसे मोनदों आरो न' डाउट बिथांमोना जि लेभेलसिम आनजादखौ मोजां प्रिपेयार खालामनांगौ बेबायदि खालामनो हायाखैबो जानो हागौ मानोना बे मोनसे गाज्रि थासारिया बै सानखालि क्रिएट जादों दा बिनि थाखाय जों दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय CIT नि रेजिस्टार बिथांखौ जोङो बिथांनिसिम जों गोख्रोङै सोंखारिदों मानोना बेबायदि जाथाया बारा जानो नाङा